Ada inabu dong mana? Sana. Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बराय हरबाय। ओमफ्राय दिनै जाहैबाय 8 जुन। दिनै आङो नै बिजनियाव थांनो ओंखारदों। 8 जुन दिनैहाय मोनसे स्पेशल डे दङ। ओमफ्राय बे स्पेशल डेआ मा बेखौ नायलांनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थोदो होमबा दा आङो नै न'निफ्राय ओंखारबाय। आङो थांगोन दा बिजनियाव बासावथ' आङो भिडिअ लानो हानाय नंला। ओमफ्राय मा होनो हजों बिजनियाव मा स्पेशल डे बेखौ लोगो हमहैसै देखायनोसै। नायलांदो होमबा भिडिअखौ जोबजासिम। बाबाया स्कुटिजों दोनलांनो नागिरदों बग्रिबारिसिम। बाजै फैदों बाजै जिरख'नाय नै नांसि फैदोंमोन आं अननानै लांसै होमबा। ओमफ्राय नै आङो दा बग्रिबारिनिफ्राय गाखोबाय बासाव। नै बासा खारबायमोन। ओमफ्राय बासाव रावबो जोंनि बायदि रायज्लायग्रा गैया नालाय बेनि थाखायनो आङो बासाव गाखोबा रायज्लायाखैमोन भिडिअआव। नायदो फैबाय बासनिफ्राय ओंखारबाय। ओमफ्राय नै दा बेटारि गारियाव गाखोबाय थांनोसै। थांगासिनो आङो दायो। सासे मानसिखौ लोगो हमहैनो नागिरदों आङो होनदो स्पेशल वानखौ होनदो। दायो देखायनोसै होनबा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। माबा माबि ओंख्रि संदों। ओइ थाम्फैयाबो नै अमा। ओमफ्राय इथिं संनो साराय जानबाय। ओमफ्राय नै अमा दङ। सबायजों माजों बेलाय नायनि र'। ये सबायजों दाउजों बेयो। खोबनोसै आं न'निफ्राय लाबोदों अमा आरो मेवाइ। खाथियाव फोबा माथो लाइटखौ नुवालाय। अमाजों मेवाइजों इयो। ओमफ्राय नै आङो न'निफ्राय मा लाबोदों देखायलायबायो गिदिरा मा बुस्थु। दिस इज किं चिल्ली। नैबे सबाय बिमा। ओमफ्राय बेयाव मा दं खांख्रिखला दुलिगावनि हरनाय नै बेयो। नैबे लिसु आरो थाइजौबो लाबोदों मेंग'। लेबुबो लाबोदों। आरो नैबेयाव बस्थायाव गोलाव लाबोदों माबा माइरं। आरो आलुबो लाबोदों आलु लेबुआ आलु लाबोदों। मेंग'खौ बबेजोंबा दोनबाय। मेंग' देखायबाय। बे न'नि बानलु जोंनि। ओमफ्राय नैबेबो न'नि। एफा बुरजा हैना हरा मानि थाखाय संदों खावदों जाखो दायो मोनथिगोन र'। दानो खिथाथ'ला होनदो। ओइ देखो बेदर। है कालारखौनो नुवाखै लाइट होनो र'। ये अमा मोनबाय। इमोसन अमा होनदोलायरा मोनबाय। नै माथो गालाङो दे हाद'। नैबे आब' सैनाय नैबे आब' सोरजि। ओमफ्राय नैबे आब'निखौ नामखौ मिन्थिथ'वाखै। आब' फैसालि बियो खोमसि नुबाय इखौ हाद'। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Nibedita. Happy birthday to you. May God bless you. May God
दसेल' नालाय जिरायनानै हाबाय होनदो फुंदो एसे जानानै होनदो एसे बुरिबावदो गाबोन दौवाखैदां बै खुरैयाव दो रानसै जोंहा संनाय सिगां ना बिसोरनो मोनसै बै मिस्टियाव साबेसे दं बिसोरो मोनसे बुस्थुआवनो ज' हरदो बिसोरनो बैयावनिहा सोरजिखौ मोदान जोब्बाय गामलाया लुजिं नालाय ओमफ्राय नै मालि माथायाबो हाजोबसो मोजां खादा एसे साइज नुदों कालारखौ दै साइज नुवाखैमोन Thank you. Ăn còn như thế này không đứng đang quá mà đi phụ xin được mai xin nè Phi à Nó ở đây được. Luôn anh là người này được. Bé đồ đi. anh đi Thằng kéo đồ không khen. Tôi sắp ra thì khen chứ. Ang malaman si Tikay din na ina. Kuntong ka dyan dito mo. Ari ina mo dyan mo na. Isan na. Kandani. Isan na. Nail police be he. Beko kali huna ne. Kaya na singaw dyan ba yang? Kali huna ma ne. Kali lawan na de. Tu kanina na mabagyaman. Paper bagyaman. Chada. Chada. Habumon kori hai khumsni lai thga bathai. Doram mudan ni. Kuri hoda ni ta. Gulang deh. Berasa deh bah. Sang buat. Sang ada Allah kabar itu bukan nggak langsung kesana utai? Iya, di sana. Di pamela saya lagi ang hainan jaga. Bisa ada lisa. Dun saya kayak lah. Ini nari nggak ada. Juga sungkin apa nak? Nanga. Di sana. Nanga. Nah, mai pengarang lain nanti ada. Ang mai pun saya. Ang may pun ya hasil jumlah zabay, may pun pang jamba bay. Nari kan sampai kau ini. Nari sampai kau ini. Ambil kan. Bukan sesenang mobil itu kan bener. Oh, isi kita dah. Kita pulang aja dong. Ang sobay. Eh, mana senang bang? Nangkop. Kita sedang ada begini. Yo. Apa? Video ni sudah boleh mana? Yo, dangan. Datang. Yang phải chừng giờ mana nga? Mamang kriya sini. Sobay jeng daw, oma fry, meway jeng oma fry. Dila. Balun may kun. Ha? May kun kaza, may kun. May kun paza. No. Jangan visto. Jangan visto ya. Phải này mà lại bật để kịp mình xem mình đồ vậy. Đây này không? Vì công an bị thế này cái. Ủa gì? Để không đấy không? À lì khác con mà khơi, đặc lì. Mai à? Cút đã. Cút đã. Này để bị khiêu xẻ này xem.
लामाखौ मोनासै White-नि जा मोजां नुदों फाल्लाजों बाबा दे सुनायदि गोलावथार हामगोनलै बोरैया मोजां नुदों नै ओमफ्राय नैबे आं होनायमोन माबायदि नुखोथाय खिथादो कमेन्टआव ओमफ्राय माखासेना बाखिनो मिथियामोन इसोरो थारमाने बार्थडे इदि खालामगोन होननानै कलेजावसो फैदोंमोन नालाय बेखौनो लेंहरबाय इन्टार्नशिपआव थांबा लांसै आरो मालाय बाबाया खथ' बुजायदों बेखौ बिदिखौनो लादो सानैबो होनलायदोंमोन बाबाया बेनो लेटार बिदिखौनो लादो अबेया बानलु दानिया आमाइमोननाव थांसै जोङो जाखांबाय लोंखांबाय आमाइमोननाव थांनोसै ओमफ्राय नै दायो जोङो बार्थडे जाखां लोंखां आमाइमोननाव थांनो ओंखारबाय ओमफ्राय थांनोसै बिसिनाव आलासि जाहैनोसै दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आरो नैबेनि बार्थडेमोन ओमफ्राय सेलिब्रेसन जाखांबाय ओंखाम जाखांबाय बेदरजों केक जाखांबाय दा आमाइमोननाव थाहैनोसै होमबा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय ओमफ्राय सोर सोर उइस खालामनो गोसो उइस खालामहरदो बेखौ बाय बाय